खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फामिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय दा लोगोफोर खोथाया बेनोदि माने बर'नि दावहारु होननाय सासे मानसिया आरोना आंनि जेबो गुदि खिथा मोनथिया लाबानो माने खुन्दुंजोंहाय खालामनो हायालासे माने बियो नोजों थांगासिनो दङ डाइरेक्टलि बियो नंखागौबो होननो हाया खालि नो खालि बे नो खोथाखौल' बुंबाय थायो लोगोफोर बिनिफ्राय बियो आंनि गुदि खिथा मोनथिया लाबानो माने आंखौ हाबा जादों जायाखै बिनि बागैबो बुंबाय आरो आंनाव साबेसे गथ' दं बिनि बागैबो बुंबाय लोगोफोर दा आङो बिनिखायनो आङो डाइरेक्टलि बिथाङा आंखौहाय बुंदों नालाय हाबाबो जाबाय होननानै खोनानो मोनदों आरो गथ'बो दं सासे ना सानै ना बियो कनफ्यूज जाबाय थादों नालाय भिडिअनि गेजेरजोंहाय बिनिखायनो आङो दावहारु डाइरेक्ट नोंनो खोन्थाबाय आंनि गथ'आ सानै नोंथांमोना गोदाव सोराव कमेन्टआवहाय माने गथ'आ सासे दंबो होनदों सोरबा नुदों आङो बेनिफ्राय आं सिदाले आं खोन्थाखायो डाइरेक्टलि आंनाव गथ' सानै दङ बेनिफ्राय आङो हाबा जाबाय नोंथांमोना माने आंनि बागै मोनथियाब्ला मानो फोरमायो मानो खोन्थायो गुदि खिथा गैया गारा नोंसोरो मानो रायलायो मालायनि बागै होजाथाव कन्टेन्टखौ होनांगौ आरो होजाथाव नोंनि कन्टेन्टखौ मानो होनांगौ नंगौ नों जि बुंदों आंखौ थाखा फैसा सौहाया जादों बे खोथाया सैथो बेखौ आंबो गनायनानै लायो किन्तु आङो खारबोआखै रावजोंबो आं खारबोआखै बा आङो बेंगलराव थाफैयाखै आरो आं बेंगलराव दिनैसिमबो खामानि मावाखै नोंथांमोना गोजानाव फैयोब्लानो खालि नोंसोरो बेंगलरखौल' नाम लायो बेंगलरनि अनेक गुबुन जायगा दङ अनेक गुबुन जायगायाव जों गोबां बर' आइजोफोरा दंफैयो दिनै बेंगलरावल' थाफैयाखै दिनै हाजार मानसिया बेंगलराव मावनानै जादों सोरबाया गुबुन जायगायाव मावनानै जादों नोंथांमोना बेफोरखौहाय माने गुदि गैया बिजौ गैया खारनानै दंहैयो होननो नाङा आरोना गोदाव सोराव माने थांदों बे खोथाखौ बुं खारदों होनोब्ला माने दस्रा खोनायो बिनिखायनो गोदाव सोराव खारै मानसिखौ खारदों होननो नाङा बेनिफ्राय नोंदि बुंदों आंखौहाय मुलिनि डिपार्टमेन्टआव मावदों होननानै आच्छा नोङो आंखौ मुलिनि डिपार्टमेन्टआव मावदों होननानै माबा मोनसे प्रुफ दङ नामा आरो आं मावदों नामा आङो मुलि सुलिनि जेबो डिपार्टमेन्ट मावाखै आं जेबो रोङा लेखा फराबो रोङा आङो जेबो फरायनोबो रोङा आखरबो सिनाया आङो अब्लाबो आङो माने गोबां इउटुबारफोरानो बेफोरबायदिखौथ' मोनसे एडभार्टाइज स्टाइल बेखौथ' होखायोखा माने बे होनाया मा गाज्रि जाखो जेन'बा मोजां इउटुबारखौबो सावरायनो थोआ सोरबा गाज्रि एसे गाज्रि कन्टेन्ट लाबोनाय बेखौबो नोंसोरो सावरायनो थोआ माने नोंसोरनो कन्टेन्टआनो गैला नामा बेफोरनो गिदिर जाबाय नामा अब्ला हौवासाफोरनि गाज्रि खोथा बाहायनाय रियेल खोथाखौ लाबोनाय रियेल टाइटेलखौ बुख'नाया माने बियो गाज्रि नङा नामा जों आइजोफोरनि थाखाय खेंख्रा लाबोनाय लेंगुवेजआबो जुदि गाज्रि जायोब्ला बेफोरबायदि मुलिनि बागैहाय फंसेसो खोथा बुङोब्ला बेबो दाय जायोब्ला अब्ला रियेल बुंनाय खोथाया मा गाज्रि नङा नामा हौवासाफोरना आंनि बागैबो नोङो जेराव मोनथिबावानो आङो अनेक भिडिअ लाबोयो आंनि भिडिअखौ नायोना नाया आं जेराव थायो आंनि जायगा आङो लाइभआव फैयो लाइभआवबो आं थानाय जायगाखौ आङो खोन्थायो अब्ला नों दिनैहाय मानो आंनि थानाय जायगाखौबो मोनथिनो रोंलायै जाखो लाजिया नामा नोंलाय आरो नोङो जिबायदि खोथाखौ बुंबाय नोङो आंनि फारसेनिफ्रायनो आंनि लाइफनि सोमोन्दै नोङो मोनथियो नामा नों जि बुंबाय आंगोनि बिहा फिसाय दङमोन होननानै आरो गथ' सासे दङ होननानै बे गथ' सासेयावबो नोंहा राइट जाखायाखसै मिस्टेक जाखाबाय बेनिफ्राय नोङो आंखौ हाबा जाबाय बेयाव राइट जाबाय नोंनि खोथाया दे आं बेखौ गनायबाय आंनि काहिनिखौ नोङो बोरै मोनथिगो आरो नोंनि मोनथिनाय काहिनिया मोनसेबो नङा गासैबो नंखाय मा नोंनि इउटुब चेनेला मालायनि पार्सनेल लाइफखौहाय नंखायखौहाय नंथारगौ होननानै सावरायग्रा नोंनि मोनसे इउटुब चेनेलसो नामा नोंनि जि चेनेल दङ दायो बे चेनेला नोंहा मालायनि पार्सनेल लाइफखौ सावरायग्रासो नामा नोंहा दस्रा कन्टेन्ट गैया नामा नोङो मालायफोरनि गुदि खिथा मोनथिया गारा नंखागौ होनलाबायनोहाय सावरायनो थाखायसो नोङो चेनेलखौ खुलिदों नामा आरो नोंदि बुंदों आंखौ माने आंगोनि फिसायखौ गारनानैहाय परदेसियाव थांबाय गावनि थाखा फैसा नांगौनि थाखाय होननानै बुंदों बियो नंखाय नों जि खोथाखौ बुंदों बियो नंखाय आङो आंनि फिसायखौ गाराखै दिनैसिम आंनि फिसाया आंजोंनो दङ थानायाव गोजानब्लाबो जोङो दिनै खौसेयावनो दङ जेबो बिदि नागारलायनाय न'खर गावस्रानाय जों दिनैसिम बेफोराव थाङाखै मानसि हिसाबै समनि गेजेराव नांलायो खमलायो बेफोरबायदिया फिसा गथ'नाया बयनिबो न'खरावहाय नर्मालै जाखायो दा नोंथांमोना दि बुंदों बा नोङो दि बुंदों माने जोंनि न'खरखौ गावस्राबाय आंगोनि फिसायखौ गारनानै इउटुबार बेंग्लायजोंहाय जुलि जाफिनसिगोन होननानै बुंदों आरो नोङो बहा नुखो आरो बेंग्लाया आंनि मा जायो आरो नोङो बोरै गुदि गैया बिजौ गैया नोङो ससियेल मिडियायावहाय आपल'ड होनानै लानो हाखो
नोङो बेफोरनि माबा मोनसे प्रुफ दङ नामा नोंनि मेगनजों नुनाय दा नोंथाङा दि बुंबाय जोंखौ बेंलायखौ जों आंखौजों जुलि जाफिनसिगोन होननानै नाथाय आंनि फिसायानो आंजोंनो दासिमबो दङब्ला आं बोरै बेंलायखौ लानो आरो आंनि फिसायानो बेंलायखौ सिनायो आंनि फिसायानो गासैखौबो बेंलायजों रायलायनानैनो आंखौ दोनफैनाय आरो बिलाइ उसुं खाथिनि मानसिसो मा उसुं खाथिनि मानसिजों थायोब्लाबो रिलेसन थायो आरो जुलि जाफिनसिगोन होननानै मोनथियो नामा नोंनि बायदिब्ला मा सोरबा सासेजों थायोब्लानो जुलि जाफिनसिगोन मोजां मोनलायो फिसाय गारबाय जायो नामा फिसायजोंहाय गारलायाब्लाबो नोंनि थाखाय गारलायनाय जायो नामा नोङो आंखौ बेंलायजों रिलेसनाव दङ आरो गोसो थोलायो होननानै बुंबाय नोङो बिनि मोनसे प्रुफखौ होनांथारगोन आरो जि बुंदों कल रेकर्ड दङ होननानै कल रेकर्डआ मानि बागै आरो माबे मोनसेनि लाइनावहाय रायलायदों बिनि पइन्टखौ नोङो खोनादोंना खोनायाखै आंनि बे मोनसे जिनाखि आङो मोनसे रिल्स बानायदोंमोन बियाव आङो अरिजिनेलै आंनि बियो फिक्स नङा मानोना बेखौहाय मोनसे AI होननाय माबा दङ गुगोलाव बानायनाय जायो बे AI निफ्रायसो माने बेखौहाय सासे गाज्रि गोसोनि मानसिया सासे हौवासा मानसिया माने आंनि रिल्सनिफ्राय आंखौ स्क्रिनशट लानानै आंनि बे फटकखौहाय AI आवहाय सोनानै होदों नैबे AI जों बानायजानाय बियो माने डुप्लिकेटसो आरो बे फटका फेकसो माने बियो नंखाय बे फटकखौ लानानैहाय माने गोदाव सोराव खोथाखौ सावरायनायावसो माने सोंदों मा नोंनि बायदिब्ला माने सासे नंखाय दाय मावि सुबुंखौबो बेबायदिनो बेफोरबायदि खालामनांगौ नामा आइजोफोरनि सायाव अयथासार खालामनांगौ बा जिफोरखौ खुना होनांगौ नामा अब्ला मा बेफोरखौ बुंनो मोना नामा दिनैहाय जाय मानसिया इनायखौ मावदों बे मानसिखौ सोंखारियोब्ला मा मोजां मोनलायनाय जायो नामा आरो गोसो थोलायब्लाल'दि गाइड लायो बे नङा मानोना गोबां नोंल' नङाबा बेल' नङाबा आंल' नङा गोबां जों आइजोफोरखौहाय बेफोरबायदि खालामगासिनो दं AI आवहाय खालामगासिनो दङ बिनिखायनो दिनै आंखौल' नङा बुहुमिखाखौबो खालामदोंमोन दा बुहुमिखाखौ आंखौ बिनि बागै रायलायदों बुंहरदों बे हौवाया गाज्रि खोथा रावजों बुंहरदों दा माखासे बिनि प्रुफफोरखौहाय गुबुन आंजों थाग्रा मानसिफ्रानो होनो रोङा अब्ला दिनै गोदाव सोरावहा बिहा मानि थाखाय खर' गाज्रि बायदि गोदाव सोराव बुंनांगौ आरो बियो गावनो बुंनानै लाहरदों दालि ओंख्रिखौ खिन्थु आं जाया फामिनो खोन्थानो मोननाय नङा आरो बिदि खालामग्रा मानसिखौ मानो हमनांगौ बिदिनो खालामखानांगौ होनदों आरो बियो गुबुन इउटुबारफोरनि नाम लादों उमुगनिफ्राय मोनदों आरो उनाव सेबोब्ला बियो थगायबाय थादों नोङो रेकर्डखौ मोजां खोनासंनानै होदों ना होआखै आरो नोङो बे रेकर्डखौ गाज्रि लेंगुवेज बाहायनाय अनेक गाज्रि लेंगुवेज बाहायनाय रेकर्डखौ नोङो मानो होदों नों भिउनि थाखाय होदों नामा बे माखासे इसिबां गाज्रि रायज्लायनाय खोथा दङ बेवहाय नाथाय बे माबाखौहाय रेकर्डखौहाय नोङो माने होनो नाङामोन आरो नोंना अयनायद्राय जादों बेफोरबायदि होनाया नोङो बे भिडिअखौ जल्दि डिलीट खालाम आंखौ मोनबैसे लानानैहाय नोङो बेफोरबायदि खालामदों बे भिडिअखौ डाइरेक्टलि नोङो आंनि भिडिअखौ नायनानैहाय नोङो आंनि रिक्वेस्ट खालामनायावहाय डिलीट खालाम नङाब्ला नोंनि चेनेलखौहाय आङो डाइरेक्ट स्ट्रिक खालामनानै हरगोन आरो नों बेफोरबायदि माबा आंनि सायावहाय बखिबाय थायोबा आं नोंखौहाय गाइड लानाय जागोन आं नोंखौ फार्स्ट टाइम नोंखौ वार्निं हरबाय नोङो गोदाव सोराव आंनि जेबो थं मोनथिया गारा माने आंनि लाइफनि बागैहाय नोङो बुंनो नाङा आङो फिसायबो गाराखै आङो खारखोमा बोआखैबो आङो नंगौ थाखा फैसा न'खरावहाय जाहा मेलानि थाखाय आङो फैदों आंनि बिमा बिफा आंनि फिसायनि गासै बंसफोर आंनि फिसाय मिलायदों जोङो जेब्ला फार्स्ट टाइम फैदों आंनि बिब' बिगुमै आंनि फिसाय आंनि बिजामादैफोर जों गासैबो खौसेयैनो फैदों आरो खारखोमा बोआखैबो बेनिफ्राय आङो खामानि मावदों जोङो हौवा हिनजावजोंसो मिलायदों जोङो गामिनि मानसि होननानै बेंग्लायजों रायलायदों आंनि बोरायानो गाइड लादों आंनि फिसायानो दिनैहाय बेंग्लायजों रायलायदों दोनफैदों आंजों अनेक मानसि गामिनि गोजाननि खामानि मावनानै थांदेरबाय नुबाय आं माबायदि हालोदाव थायो आङो सोरजों माबायदि रायलायो रावबो बिनि प्रुफखौनो होनो हाया नुफैग्रा मानसिफ्रा नाथाय नोंसोरो गोजाननिफ्राय थानानै गोजौनि हाजोखौ समान खेबसेनो नुहुरोब्ला जानाय नङा खाथियाव फैनानै बिनि मुराया माबायदि बिनि गोजौआव मा दं गाहायाव मा दं बेखौ नोंसोरो नायगोरनानैसो माने खोथाखौ सावरायनो रोंनांगोन दा बिदि नङा
जोङो मोजां मोनज्लायो बेबो नङा माने जोङो उसुं खाथिनिनो सोरखौबा आं नोंनाव कमेन्टबो हरनाय नुदों बिसोरो मोजां मोनलायखायो उसुं खाथिनि नङा होननानै खिन्थु गामियारि मानसिफोरानो खोन्थानो रोंगोन जोङो गामिसेनो माने जोङो बाजार इरिबो जालायो गामिनि मानसिया उसुं खाथिनि मानसि नङा नामा सिना जाना मानसिया खिन्थु बेफोरबायदि नोंसोर गुदि गैया बिजौ गैया सन्देह खालामनानै रिलेशनशिपआव दं बेफोरबायदि खोथा बुंनाया मोजां जायाखै आरो आंहा हासबेन्डबो दंखायो आंनि हासबेन्डआ मोनथिखायो बिंलायजोंबो रायलायो आंजोंबो रायलायो गोदाव सोराव बेबायदि खोथाखौ बुंलाबायनो नाङा आरो नोङो दावहारु आरो मालायनि पार्सनेल खोथाफोरखौ बेफोरबायदि ससियेल मिडियाआवहाय मोनदों होननानै आपल'ड खालायनो नाङा नङाब्ला उननि समाव नोंनि लाइफआनो फासि नांनायनिबो चान्स थागोन आरो लामा फैगोन बेखौ आङो नोंखौ बुंखायो आरो नों गोसोआव ला दावहारु बेनो आंनि नोंखौ बुंहरनाय लोगोफोर भिडिअआ एसेयावनोसै जुदि भिडिअखौहाय मोजां मोनदों अननानै शेयार खालामना होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोना बयबो नायनानै होनायनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो रोजा रोजा साबायखर